Good morning लोगोफोर बयनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय नोंथांमोन बयबो मोजाङै दं आसा खालामो लोगोसे दिनैनि ब्लगा जागायजेनलांनोसै नैबे न'निफ्रायनो थांगासिनो दङ दायो मा थांगोन खामानियाव जाबाय औ जाहा एलबाना आखिदों आरो पिकचार दा जों खामानि मावनो थांगासिनो बारियाव सप्तायाव खननै साननैखौ मावथारनाङो आरोना उपाय गैया मावाबानो जाया ना गुबुन दिनाव गुबुन सप्तायाव साननैखौ आं ओंखारथारनांगोन आरो उपाय गैया बिदिबा नायलांदो मा खामानि नायलांबाय थाबा नोंथांमोन मिथिगोन आरो ना बिदि आवगायलांसै बिदिबा नायलांदो माइकियाबो थांसैलाय रेडि जाखाबाय नायलांबाय था ना ओंखारलांसै जोङो फाइनेलि मोनफैबाय दा आंनि जबाव उइकलि जब दा नायदो उइकलि जबा मा आंनिया एबा खामानि मावग्राफ्रा बिसोरबो खागासिनो बोथोराबो बारा एसेबां हामा नङा दिनै आरामसे सप्तायाव खनसे मावनांग्रा खामानिया बेनो आरोना गवा मावाबा लस दङ बेखौ मावथारनांगोन नै बेखौनो डिउटि आहा जबा बाराबो नोगोद फैखादों खोलो बार खाग्राफ्रा खागासिनो दं बार फैखादों आरोना साबिलाइखौ बोरै खायो नायदो दा जोङो मा खालामदों नायदो बेथिं लथायाव एवगासिनो होबाय आन्डा बानायगा आन्डा लागावसिगोन दे होदो दाउदै होबाव आदैसेयालाय Tidur, atau di Biko. Jadi jangan kamu udah kenal. Ini udah. Ya banyak share. Nih, alu nih kau run by, tahu deh. Nih, jangan share nada ya. Alu nih mau keisilan sih. तो जाबाई करेगा अभी जाबाई करेगा दोस्त खाएगा पिएगा मजा करेगा खामानि मावनो जेरैबो सोलियोना लोगोफोर जानांगौ मावनांगौ मा मावनांगौ जानांगौ जाखांबाय लोगोफोर जाबाय आरोना खामानि मावबाथ' बाथोनबो मैगंबो जानो हाखायो आरोना खामानि मावनो जों मेंनाय टाइमाव ओंखाम जाखांबाय नै गय फाथै गय फाथै जालायनोसै नै गय फाथै लाबाय जालायनोसै जाबाय नोंथांमोन खोन्थानो जाहै न'आव बेबायदिमोन आरोना दंफांनि बेरा बाटामनिमोन दंफांनि बादामालिया सेस थांबाय आरो नै बिरगासिनो दं मानसि थालाना खोमसि बे खोरखिफोरखौ मारना दोनजोबोमोन हाबना थाजोब्बाय बे मोनसेया आनैनि आरोना बे मोनसेया हाबा जायाखै आनैया बुरै गना थाबाय आरो दा बिदिनो दा बेथिंबो नै बेस्राबो न'से दंमोन बेस्राबो गैया थांबाय आरो नैबे
बेसाबो थांबाय नोंस्रा गैला बेसाबो थांबाय बेसो जोंहानिखा आं खिन्थाबावनो न'से बेबो न'से बेसाबो गैला थांबाय हाग्रा दिबा थांजोब्बाय आरो मथेना सोलायनानै जोंहा गामि गोदानाव थांजोब्बाय आरो माइ गायग्रा हा दुब्लिबारिफोर गैयामोन उपाय गैया मा खालामनो मानसि फेमिलि बुरजा जोंहाथ' बिदा फंबाय साथामखा मा बेफोरनो हायाव न' लुनानै थाबाय गैला मा मावनो मा थानो ओंखायनो थांनो गोनां जाबाय आरो ना उपाय गैया गोरिब ना दा नै नोंथांमोननो खोन्थानो आंबो मा दंफां सिनाय मोनदोंना नोंथांमोना बे जाबाय आगोर दंफां नै दंफां गाराय गाराय नुदोंना नोंथांमोना नै सिफुंनायनि गोसोम जालायथारनाय मोनसे बेयावहा मेडिसिन सोनो आरो ना दंफाङाव माबा आगोर दंफां सिङाव गोसोम जाना माल जाब्ला फैसा मोनो ओंखायनो बेयाव सोबाय बेथिं सेंग्रा सिख्ला सानै फैदों माबा बेरायहैनाय दां बिदि आरो ना खोथाया आगोर दंफां देनां फानब्ला फैसा मोनसिगोन आरो मा थांनाय टाउन आधा बाजि बेसानि बेसाल'सो दंसै आरो बे खनायाव ओमफ्राय रावबो गैला थांजोब्बाय बेसा न'खरसे दङ ओरै खोला गालाव आदैमोनहा दंमोन बेस्राबो दा उदालगुरि टाउनाव थायो आरो ना साख्रि मावो जोंनि बे खनासेयावहा न'से न'नै न'थाम न'ब्रै न'बा 6 खर दंमोन आरो 6 खरनि भितराव न'सेल' दंसै आरो खादला जोब्बाय गावबागाव थांजोब्बाय ना नै न'आ खान्थाल फिथाइ माला फैखो जानोसै दे लोगोफोर न'आव मोनफैबाय मेंबाय आरो ना गरमाव देन्जार दुगैबाय थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जों बेसेबां दोनथ'नोसै लोगोफोर अन्नानै साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै दाबाव साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै खोथा नोंथांमोना नोंथांमोना साबस्क्राइब खालामोबा नोंथांमोननि सापर्ट आंनि सायाव थागोन खावलायनाय नोंथांमोना बयबो अनसायगोन लोगोसे दिनै भिडिअखौ फोजोबबाय आरो मोनसे गुबुन भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय